बेनो बिराद मोजां मोनदों आरोना आङो बे ड्रेसखौ बिराद मोजां कटन आरोना लोगोफोर बिराद मोजां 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 एक्सुवेलि ओमफ्राय खिन्थु फ्लिपकार्टआव बिहरोब्ला ओरैबायदि मोनो माने कालारखौ आङो चेन्ज फैनाय मोनो आरोना सोलायना फैनाय मोनो मानो होनब्ला केमेरायाव एसे बेलेग नुयो बेथ' गोसोम नङा लोगोफोर मा होननांगौथाय बुंनो हाला आं बेनि कालारखौ बे आरो नै आंनियाव बोरैबा सेम टु सेम नुदों मबाइलावनो खिन्थु आङो जेब्ला फ्लिपकार्टआव बिहरदोंमोन अब्ला माने बिनि कालारा एसे बेलेगमोन आरोना लोगोफोर हेल' एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना नुदोंना आंखौ गस्ला गाननाय बे गस्लाखौ आङो फ्लिपकार्टआव बिहरदोंमोन ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायलायबाय आरोना ओमफ्राय दाथ' गरम सिजन नङा होमब्ला बेखायनो बिराद दिगदार जायो जोङो माने हिन्जाव मानसिब्लाबो माने हौवानि खामानि मावनांगौ जायो सम सम माने बाहेरानिब्लाबो न'निब्लाबो जोंनो बथ साइड मावनांगौ जायो थ' बांद्राय बिदि माने जुबुर जुथुर एखनबानि समाव माने गरम बोथोराव बिराद गाननोबो बानाय जायो नालाय दख'नाफोरखौ एक्सुवेलि आङो बांसिनानो दख'नाखौ इउज खालामखायो आं दख'ना गाननो मोजां मोनो सिख्लानिफ्रायबाबो बांद्राय माने आङो बिदि गस्लाफोरखौ गानखायाखै मानो होनब्ला जोंनि समाव बिराद स्ट्रिक्टखामोन गस्ला गाननाया आरोना थ' बेखायनो बेफोर हुदाया जाबोखादों आंनि सायावबो आरोना बांसिनानो आं दख'नाखौसो गानखायो ओमफ्राय माने टाउनाव जिथु थायोब्ला बथ साइड सोलिनांगौबो जायो नालाय थ' बेखायनो ओमफ्राय आरो आङो बांसिनानो माने गामिफ्राव थाङोब्ला बांसिनानो माने गामियाव थाङोब्ला टटेलैनो माने आं दख'नासो गाननानै थांखायो आरोना लोगोफोर आं दख'नाखौ मोजां मोनखायो ओमफ्राय दा आङो गांनैसो फ्लिपकार्टआव बिहरदों थ' बेखौनो आङो शेयार खालामनो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर बेनो आरोना नै आंनि ड्रेसा आंथ' बिदि उदै नुजालायनाय मानाय बेफोरबायदि ड्रेसखौ मोजां मोनखाथारा नालाय लोगोफोर ओमफ्राय नैबेनो आङो एसे आंनो भिडिअ बानायनांगौ जायो उफाय गैया ओंखायनो आङो दोनथ'नानै नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना केमेराखौ साइडआव दोननानैब्लाबो नै आङो फुल माने ड्रेसखौ खोन्थानो थाखाय आङो केमेराखौ साइडआव दोननानै आङो भिडिअ लाबाय आरोना जिहेथु मानसि हमग्राबो गैया नालाय आंनो बानायनांगौ जायो थ' बेखायनो आङो साइडआव दोनबाय दोननानै दिन्थिबाय नै नोंथांमोना माबायदि नुखो ओमफ्राय माने जानजियावल' राबार दं आरोना बिराद मोजां मोनदों बे ड्रेसखौ आंनि थाखाय बिराद कम्फर्टेबल आरोना लोगोफोर माने आङो जेबो लस मोनाखै एकदम फिट आरोना आं माने एक्सेलसो गानखासै मानो होनब्ला मुथुथु जाबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो बे ड्रेसखौ माने ग्लोम लुगैखादोंमोन आरोना आथिंसिम थ' थारैनो आं लुगैनाय बायदि मोनदों ओमफ्राय कालाराल' एसे चेन्ज जाना फैदों आरोना मानो होनब्ला केमेरायाव आलादा रियेलाव आलादा नुयो नालाय थ' जेबो नंला आरोना लोगोफोर दसे खोन्थाबाय आरोना आङो बेनो बिराद मोजां मोनदों आरोना आङो बे ड्रेसखौ बिराद मोजां कटन आरोना लोगोफोर बिराद मोजां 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 एक्सुवेलि ओमफ्राय खिन्थु फ्लिपकार्टआव बिहरोब्ला ओरैबायदि मोनो माने कालारखौ आङो चेन्ज फैनाय मोनो आरोना सोलायना फैनाय मोनो मानो होनब्ला केमेरायाव एसे बेलेग नुयो बेथ' गोसोम नङा लोगोफोर मा होननांगौथाय बुंनो हाला आं बेनि कालारखौ बे आरो नै आंनियाव बोरैबा सेम टु सेम नुदों मबाइलावनो खिन्थु आङो जेब्ला फ्लिपकार्टआव बिहरदोंमोन अब्ला माने बिनि कालारा एसे बेलेगमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा सफैनाय लोगो लोगो गांसे दंबावो आरोना लोगोफोर बेखौबो नोंथांमोननो शेयार खालामो नै लोगोफोर गांसेया नील कालार आरोना नील कालार लोगोफोर आंनि मबाइलाव एकदम सेम टु सेम नुदों बे कालाराबो आंना नै सेम आरोना बोरैबा बेलेग नुवाखै आरोना खिन्थु बिहरनायाव आङो बेलेग नुदोंमोन जेबो नंला दाबो गोसोमथ' नङा ओमफ्राय नै आरोना आं बेखौ गानलाबाय थालालै बिराद गरम बेखायनो गानलाबाय थाला आङो माने आङो बेखौ अखा हाबा एरिबा एखमबा थांनांगौ जायो उफाय गैया बेखायनो लानानै फैदों आरो बेयो कटन नङा लोगोफोर बेयो कटन नङा आरोना नोंथांमोना नुबाय रिल्सआवबा नुखागोन आंनिखौ ना मा होनो बेनो रियेल कालार आरोना बेयो बिराद मोजां स' नैबेखौ आरो मोजांसिन मोनबावदों आरो लोगोफोर मानो होनब्ला बियो कटन सामार सिजननि थाखाय मोजां आरोना अब्ला बेखिनिखौनो आङो शेयार खालामनानै दिनैनि आंनि भिडिअखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बाय बाय